खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 सेप्तेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि मोननो गोनां मुवाखौ खोमाना लानांगोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। वृष राशि। नोंथांनि आरजिनानै लानाय रांखावरिया जोबस्रांगोन, नखराव असान्ति जागोन। मिथुन राशि। खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन, दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा। कर्क राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, नखराव गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांगोन। कन्या राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, गोजोन गैयै जागोन। तुला राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिनानावनि सुखु फैगोन, साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि। हरखाबै मेगननि नुथाया गाज्रि जालांगोन, थाबैनो मोजां फाहामथाय लानांगोन। धनु राशि। गोसोआव गोग्गो आरो गोथार साननाय सोमजिगोन, गोदान मिजिंजों जिउआव आगान सुरलांनो हागोन। मकर राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। कुम्भ राशि। नोंथांनि मोजां हाबा मावनाया बिदानि गोसोआव गोजोननाय लाबोगोन, नोंथांखौ लानानै बिदाया गोग्गानाय मोनगोन। मीन राशि। नोंथाङा मोजां लामाजों आगान सुरलांनो हागोन, नोंथांखौ लानानै बिमाया गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।